Hi guys, welcome back to my channel. नोंथांमोनखौ आंनि बे दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खनसेबाव बरायबाय। नै जोङो दिनै माने नाब्लानो गस्ला गानहोनो नागिरदों आरो गानहोजाथारा बियो बिरादनो माने गानफेराखै नालाय दिनैसो गानहोनायदों जों माने गोजांदों नालाय दिनै बिराद गुसु ओंखायनो गानहोनायनि होननानै गोसोखांब्रबनानै गानहोदों आरो गानजाथारा जा गाननो बायो बियो नै रावलायलागासिनो सुखुवाखै बे थोन थोन मोनोना गानफेरिखाय। नै जोंना नाब्लाया गस्ला गानदों हनै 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 आयौ हनै आयै हनै मानसि बायदि नुबाय नैबेजों नायफैलाय नोङो हनै नङाबा आंनि बिखुंसो बियो हनै आयै फिसा माबा आयौ हनै आयौ गाना हामबावाखैसो आरो गिदिरसो होनदों नाब्लाया गस्ला गानदों नै जोंनाव ब्लेड गैयाहाय नैबे गोबौथार नाब्लाया गस्लायानो हामा जि लोदो नालाय मानसियानो 60 केजिखा नाना हनै एसे हासिनांलायलायबायसो दल' थाबावो बाहाय बाहाय गाना हनै लुगैदों हरैहाय सिस्लाबथारला रखौनो बुजिला हनै नैबे नङाबा नों आथिङा हासिनजोबगौबो नैबेलाय बेहायसो माबा जायो दे नोंथा फाखोनाखौ जिनायसो जागोन ओंखायनो गस्लायानो जादोंहाय गोलोमनायावनो नाब्लासो बार हाबनांगौ बरिया नुखाबा हनै नाब्लाया हनै हनै आयौ मानसिया नुखाबाय खेबद' हनै आयौ नै हनै आयौ साइडआ हरैहाय थांदो जादों गाननो सुखुवाखै मानसिया गानदावैखाय नाब्ला नालाय ओइ हनै हनै बोरैबा मोनदोंदां गानफेरा नालाय नालाय नैबे गोदोना नैबे बिखुं जरायाथ' मानसि नै नै सिरा सिरा जालायलायबाय नोंसो मोनदों जाम्बा जाबाय थौदो ओंखारहाय मा बुलाबायो मालाय एफा साइस नुखानायखौ थाव रुदा आब'जों थाव चिकेन ना हनै थाव आयौ मानसि बायदि नुखाबायहाय ओरैहाय नायफैलाय फट' खेबलाय दे फैदो फैदो नै लोगोफोरजोंना नाब्लाया दिनै गस्ला गानबाय दिनैसो फार्स्ट टाइम गानदों बियो गानफेरामोन ओमफ्राय जों आब'जों आंजों जा गुसुना दिनै गानहोनायनोसै ना मा होननानै गानहोबाय जा गोजाङो नालाय नाब्ला नाब्लाय लाजिबाय गस्ला गाननानै ओइ मायरि नायफैलाय नै लेंहरदों थौर' आबै लेंहरदों नै सोरखौ गस्ला गोदान बायबोखो नै नामा मासे आरामनो नै लोगोफोर अमा सावनोसै उखुन्दैयानो देनजार खुखाबाय जा गिदिर गिदिर गोदादों जोंबो सावनानै जानो होननानै गिदिर गिदिर गोदाबायना उखुन्दैया माखासे सावखांबाय नै जों बारा मानसि गैया नालाय लोगोफोर ओंखायनो नै जों बारा लाबोनोसै बारा अमा बेजेमाखौ आंगायल' मोनोना जानो हाया साथामल'नो जाग्राया नै सावबाय अराव होबाय नै दंबावो फोसावबावनांगौ नै
माखासे सावखांबाय नै जोङो ओमफ्राय माखासे दंबावो आरो बेदरा बुरजामोन खिन्थु सावजोबासै माखासे दोनबाय माने गाबोनहाय जानोसै होननानै आरो जाजोबनो हानाय नङाना मानसियाबो साथामल' नैबे मोनबायमोन नै खिन्थु नाब्लाया नेबाय थायोना नाब्लानो हरबाय आं दरब्रै Nasi kan naik beda lagi, mana belum panennya. Belum panennya. Kalau makan yang makan. Nablaya nih kabarnya. Kezang jebay logoफोर जा गुसुखा दिनै अमा सावथावथाव अर सायबाय जों रेस्टुरेन्टाव थांबाय फैबाय नै ओमफ्राय आरो अमा सावजाफैबावबाय दमासिनि सावगारनोसै लोगोफोर बिदिबा दा र' दसे थानानै लोगो मोनसिगोन सावखांनानै नै लोगोफोर अमाखौ सावखांनानै दाबाजों आं फिसा फिसा हानानै लाबाय आरो ओमफ्राय दायो संख्रि होबाय बेखौ मोजाङै लागायसिगोन आरो मा होनो सिफ्लेसिगोन बानलुजों ओमफ्राय दायो थाव गोथां होबाय आं नै ओमफ्राय खोमसि नुबाय आरो एसे माबा लाइटजों होथेनाय जाबायना फन हमनाया ओंखायनो खोमसि नुदों मोजां सिफ्लेनोसै टेस्टि जानायनि आरो मानसिफ्रा बिराद गोथाव गोथाव बानायनानै जायोना ओंखायनो जोंबो जानोसै दिनै बानलु होबाय आं दिनै नै बानलुखौ थाइबा होदों आं ओमफ्राय सामब्राम गुफुर होबाय बिनि उनाव दायो मा होगोन सामब्राम गोजा होबाय आं नै सामब्राम गोजाखौ आं सिगाङावनो माने सुनानै हानानै लाखादों आरो ओमफ्राय दायो होनायखौल' भिडिअ'आव देखायबाय आङो दुन्दिया होबाय नै ओमफ्राय सिफ्लेबायनायखौ देखायबाय थायासै आं देनजार गोथाव नुखाबाय नै जा गोथाव सिफ्लेखादों आं गोदो माने आगोलहाय न'आवसो जाबाय थायोमोन बिदि ओमफ्राय दाथ' न'आवबो थानाय जाया नालाय ओंखायनो मोनजायाना ओमफ्राय नै दिनै गोसोखांनानै आबौआ बानायनो दोननायखाय सावबाय लागायबाय आरो जा गोथाव जाखादों ओमफ्राय संख्रि नाङाखैमोन एसे होबावबाय आं देनजार टेस्टि जाखादों लोगोफोर नै लोगोफोर जोङो रुमाव सौफैनानै मा होनो रेस्टुरेन्टनिफ्राय फैनानै जों दा रुमाव फैबाय आरो ओमफ्राय ओंखाम ओंख्रि संखांबाय बेनिफ्राय अमा सावखांबाय लागायखांबाय ओमफ्राय जाबाय दायो जागासिनो नै आबै बिमायाबो जों माने किटचेनावनो जाबाय आरो नै किटचेनाव जोंना ओमफ्राय मा होनो दाथ' टाइमा 10ता जाबायना बिराद गुसु दिनै ओमफ्राय जोंनाथ' बेवहाय रुमाव माने बिदि लारु फिथा बिदि जानोबो जेबो जिनिस गैया नालाय ओंखायनो दिनै जों पार्टिखौ माने बे अमा सावनाय ओमफ्राय बोरमा सावनाय आरो बेजोंनो जाबाय ओमफ्राय जेबो माबा बानायनाय जायासै आरो लारु फिथा सावनोबोसो माने माइरं बिदि माबा अन बिदि नांगौ नालाय सिबिं जोंनाथ' बिदि गैया मागो दमासिनि बयखौबो बेखौनो खावलायनो सानो लोगोफोर मागो दमासिनि बयखौबो माने हामलायनाय जासिहरबाय ओमफ्राय जाय जाय पिकनिक जादों अननानै कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आंनाथ' माने इउटुब चेनेला 1K जाबाय नालाय बेखायनो बयखौबो आं माने थेंकिउ होनो सानो आरो जाहाथे माने उनावबो बेबायदिनो माने सापर्ट होलांबाय थागोन होननानै बयखौबो आसा खालामबाय बिदिबा दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै लोगोफोर गुड नाइट बाय बाय